दिनै जोङो सिमेन्ट सापरि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि दा बावहाय 14 नभेम्बर गथ'सा सान बेजों लोब्बा लाखिनानै सानसेनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जादों। फुंबिलि समनिफ्रायनो गिबियाव इन्जुर एसे बेखेवनाय, नैथियाव बिगियान दिन्थिफुंनाय, बेबादिनो सोंथि बादायनाय, बेबादिनो मिथिखाय बुंनाय, बेबादिनो मेम'रि टेस्ट, बेजों लोगोसेनो इंलिश स्पिकिं बेबादि बादायनाय हाबाफारि लानानै दिनै जोंनि फरायसालियाव 14 नभेम्बर गथ'सा सानखौ फालिनाय जादों। बेबादिनो गुबुन गुबुन हाबाफारि लागोन जाहाथे बेबादि हाबाफारिनि गेजेरजों गथ'फ्रा थुलुंगाखाङो आरो सोलायनाय आरो दावगानायनि जाहाथे बिसोरो गेदेरथार थुलुंगा मोनो, बेनि थाखाय जोङो हाबाफारि लागोन। इयुनावबो जोङो खाबु मोनोब्ला हायोब्ला जों बेबादि प्रग्रामखौ जोङो लालांबाय थानो होननानै सानदों। जेनेबा बिमा बिफाहाथ' मावनो गोनां हाबा दंखाथारो। फोरोंगिरिजों लोगोसे बिमा बिफाहा बिबान दङ। जाय बिमा बिफाया सांग्रां, दिनैनि दिनाव बे सांग्रां बिमा बिफानि गथ' गथायफ्रा मोजां जानायखौ जोङो मेगनजों नुगासिनो दङ। जोंनि बे फरायसालिनिफ्रायबो जोङो जेरै 2014 मायथाइनिफ्रायनो मेट्रिक आनजादखौ होबोदोंमोन, दिनैसिम 14 बोसोर थांबाय। दा बेखिनियाव जोङो एक्सपिरियेन्स मोनदों। जाय सांग्रां बिमा बिफा, बे सांग्रां बिमा बिफानि गथ' गथायफ्रा बिसोरो मोजां रिजाल्ट लानानै पास खालामलांदों आरो बिसोरो मोजां रिजाल्ट लानायल' नङा, बिसोरो जिउआव थांना थानायनि राहा लामाखौ दिहुननानै लानो हादों। मोजां जाहैदों आरो मथा-मथि। बुंनाय हाबाखौ जोङो दिनै जोंनि बे फरायसालियाव गिबि खेबनि थाखाय लानाय जादों। बावहाय जोङो फरायसाफोरनि जा बाहागो लानाय बेखौ जोबोद गोजोननाय मोनदों। फरायसाफ्रा गासै थाखो 9निफ्राय हमनानै 9, 10, 11, 12 बे मोनब्रै थाखोनि फरायसाफ्रा दिनै गुबुन गुबुन कनसेप्ट, गुबुन गुबुन बिथांखिफोरखौ लानानै बिगियान दिन्थिफुंनाय बे हाबाफारिखौ मावफुंदों। बे हाबाफारिखौ नुनानै जोङो जोंनि फरायसालिनिफ्राय फोरोंगिरि हिसाबै फोरोंगिरि जोबोद गोजोननाय मोनदों। इयुनाव आरोबाव बे फरायसाफ्रा आरो मोजांसिन कनसेप्टजों बेबादिनो मोजांसिन हाबाफारि लानानै जाहाथे दावगालांनो हायो, जोङो बेनि सायाव मिजिं खालामदों। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।